दिनै नैबे खुंग्रिं बायदि गोदोसोनाय ओनसोलाव खुंग्रिं हाई स्कुलाव जेनाखि हादोरनि एडुकेशन सोलोंथाइ बिफान बे सोलोंथाइ बिफाननि मिनिस्टारनि नाजानायाव दिनै 50 बेडेड 50टा बिसिना गोनां हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय हस्टेल लुनायनि हाबाफारि आखायाव लानाय जादों आरो बे जेनाखि खुंग्रिं बायदि गोग्लैसोनाय ओनसोल बे ओनसोलाव जोंहा गोबां गोजान गोजाननिफ्राय फरायसा फरायसुलि बिथांफ्रा हान्थिनानै फैनांगौ जायो हाग्रा बंग्रानिफ्राय फैयो दा बिनि थाखायनो जेनाखि नैबे हस्टेल लुनाय हाबाफारि बे हस्टेल लुनाया नैबे जोंनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय जोबोद मोजांथार सुबिदा लाबोनानै होफैदों होननानै आं सानो आरो नैबे हस्टेलजों लोगोसे जोंनि फरायसुला फरायसुलि बिथांमोनहा मोजाङै फरायनानै गावनि फिउचारखौ गावनि इयुनखौ मोजाङै दानो हागोन होननानै मोजाङै पास खालामनो हागोन होननानै मोजाङै फरायनो हागोन होननानै आं मिजिंथिदों। गिबि गिबियावनो बे सानजौफु समनि आङो नोंथांमोननो गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय जे दिनैहाय जोंनि खुंग्रिं गोजौ फरायसालियाव बयस एन्ड गार्ल्स 50 बेडेड हस्टेलनि जेनाखि गायसननायनि हाबाफारि बेवहाय दहाय बेखेवनानै थांबाय आं सानो माने जोंनि गोदोसोनाय ओनसोल खुंग्रिं बादि ओनसोलाव खुब बेबादि इनस्टिटिउसना प्रयोजन आरो जोंनि गोबांसिन फरायसाफ्रानो गोजान गोजाननिफ्राय हान्थिनानै मर देन 7 किल'मिटार 8 किल'मिटार बेबायदि गोजाननिफ्राय फैयो दा आं सानो माने नैबे हस्टेलनि गेजेरजों जोंनि जेनाखि गोदोसोनाय ओनसोल खुंग्रिं बेवहाय थानानै फरायनो मोनोब्ला जोङो शिक्षाखौ जोङो आवगायलांहोनो हागोन होननानै आं आसा खालामो। आं सानो माने दिनैहाय नरेन्द्र मदि सार बिथांनि जेनाखि दैदेननाय सरकार जे शिक्षानि सायाव जे खुब इनिसियेटिभ लादों आङो बिथांमोनखौ बाख्नायो आरो इयुनाव आरो बिनिफ्राय गुबुन गुबुन साबसिन मा होनो इन'भेटिभ स्किमफोर दिरुननानै होबावोब्ला आङो जोंनि हादरा शिक्षानि बेलायाव खुब आवगायलांगोन होननानै आं सानो।